नायना लादो लक्ष्मीखौ मावदो नायनानै लादो भिउसआ माबायदि मोजां आरोखि ना हाजोखा आरोखि ओरैबायदि सिखाव लामा आरोखि ना जोबोद मानसि होंगो दोंगो आरो जों गोजौआव थांगासिनो आरोखि ना गोजौआवबा माबायदि जायो नायदो मानसिया ओरैबायदि नै उफ थुस बिजों आंजों फैदों आरोखि ना जों एखेबारे हाजो नै मानखोनांगौ एखेबारे उफ नायनानै लादो हाग्राबारिजों आरोखि ना नै एखेबारे सेकेन्ड टाइम सिगांहायबो फैखाबाय आरोखि एप्रिलावहाय आरो नै देग्लाय फैबावबाय आरोखि ना खेबनै जाबाय आं गाइसमोन बाहाय फैनाया ओरैबायदि मानसि दं आरोखि ना नै गाखोगासिनो हाजो गोजौआव नायनानै लादो लकेसनफ्रा माबायदि रायजो राजा नोंथांमोन बेंगालर खानाथाय एरियायाव आरोखि ना हेभि आरोखि ना नाय गोजौआव थांनांगौ एखेबारे मा जौसिन ओरै थांनांगौरा नै नैबे लामाजों एखेबारे ओरैबो दं लामाया उफ जोंनिफ्राय गाखोलाबायनानै नायनि उफ नै माथो सिनायनो नांफैदों नांलै माथो आगिर नांफैदों एक संग चल रे एक संग चल ना नायनानै लादो लकेसनफ्रा माबायदि बेसेबां मानसिफोर दं आरोखि ना उफ नै दा हाग्राफ्रा माबायदि जोबोद मानसि आरोखि ना सेंग्रानि सिख्लानि बोराय बुन्थु गासिबो फैजोबदों आरोखि ना दिनैहाय नै जोङो दा सयथा जाबायमोन आरोखि ना जोबोद गोजाननिफ्राय फैदों जों थाबैनो सफैयासै थारमाने गारिजों फैनाय आरोखि ना बुलेटजों फैदों जों गाइसमोन दा बुलेटखौ देखायसिगोन नोंथांमोननो ओरै नै जों थांबावसै आरोखि ना एखे गाहाय गोजौनिफ्राय भिउसआ माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाहायखौ आरोखि ना भिउसफ्रा माबायदि नुयो लकेसनफ्रालाय नै जोबोद मोजां आरोखि ना नैहाय उफ थारमाने के मबाइलनि माइकबो लाबोनो रोङासै जों ओइ बासिनो थारमाने दखानावसो बेरायनो फैदोंमोन आरोखि ना ओइ बासिनो जि फैदों जोङो लं आरोखि ना नै दा भइसआ माबायदि खोनादों गाइसमोन खिन्थाहरबानो जाबाय थारमाने मबाइल गोजाबा बांद्राय खोनानो नागिरा आरोखि ना एसेबाबो माइक नांदेरगौ नै एखेबारे हाजो गोजौ मोनफैबाय थारमाने जोंनि रुमनिफ्राय नुहुरोमोन जोंहाय नै एखे अन्थाइजोब आरोखि ना उफ माखोनो हाला आरोखि ना नै बेनो जों आंना लोगोआ उफ नै उफ मेंबोजोब्बाय आरोखि ना उफ नायदो भिउसफ्रा माबायदि एखे हाजो थिखिनियाव फैथारबाय आरोखि ना गाइसमोन नै मन्दिर मोनफैबाय जों बै सिख्लाफोर थानाय जायगाजों थांनांगौलै जों दा मन्दिर मोनफैबाय आरोखि ना नै एकदम लोगोफोर सिख्लाफोरखौल' देखायलै नै दा लकेसना सोलायलायबाय आरोखि ना गाइसमोन नै नायना लादो बहुद मोजां आरोखि ना नै आयौ माइ गड नै गाहायाव आरोखि ना भिउसफ्रा माबायदि नाय र' रायजो राजामोननो ओइखौ खिथायनि ओइ बे गाहायनिखौ खिथायनि फै ओरै फैगोर नै र' गाइसमोन ओरै थांगोन नै र' नै
नायनानै लादो बेसेबां मानसि दं नै आयु होंगो दोंगो आरोखि ना जोबोद मानसि आरोखि ना आयु नै ओरैबायदि हेभि गाइसमोन जायगाफ्रा नायदो आरो गाहायनि भिउसफोरखौ माबायदि नुयो खिथाहरनि आं र' नै भिडिअफोरानो अफ नायना लादो नै एसे लकेसनाव फैबावलायबाय नै गाइसमोन जोबोद मोजां आरोखि ना नै बेरायदिंबाय थाखागोन आरोखि ना जों दा हरनि 12:30सोआवसो सहैगोन आरोखि ना लाइटजोंसो माथो जागोरा लाइटआलाय जोंना खागोन ना एखेबारे नै जायगाफ्रा मोनाबायना लाइटआलाय जोंना खासिगोन हाजोआ नै ओरैबायदि हाजो आरोखि ना ओरैबायदि मानसिबो दं नै बाहाय मा जिनिसलै जों गाइसमोन दा थिखिनाव मोनफैथारबाय आरोखि ना नै गाहायनि भिउसखौ माबायदि नुहुरो नायदो बेंगालर कर्नाटक एरियायाव आरोखि ना जोबोद गोजान जायगायाव फैदों जों गाइसमोन नै ओरैबायदि नै दा मानसिफ्रा नायदो नायनानै लादो गाइसमोन नै बेसेबां मोजां जायगाफ्रा मानसि दं आरोखि ना जोबोद बिहिर नै एखेबारे हाजो गोजौ आरोखि ना ओरैबायदि ओइजोंसो गिदिंखायो राउन्डनि लामाया हनै हलाय ओरै नै ओरैबायदि गोजौआव दंफैसै आरोखि ना नै गाहायनि भिउसा नुवाखै हेभिनो लागावबाला हेभिल' नुयो नै गाहायनि भिउसखौ थारमाने जुम होथाब खेबदों आरोखि ना नै गोजौनिफ्राय खेबबा माबायदि नुयो नै भिउसफोरखौ गाहायनिखौ जोबोद गोजौआव दंफैसै आरोखि ना नै जोबोद गाहायाव जों ओइ बे लामाजों फैदों आरोखि ना नै ओइ बे लामाजों फैदों नै एखेबारे जों थिखिनाव दंफैयो आरोखि ना नै नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय गाइसमोन नै आरो नोंसोरा आरो खिथाबावगोन आरोखि आं ना गाइसमोन जोंनि रुमा ओइजों आरोखि ना नै ओइजों एखेबारे जे गोजान जाथारो आरोखि ना रुमनिफ्राय नै रुमखौ नुहुरजोबनो नागिरो र' रुम होलायलायना खिथाहरना सानसे लाफ्लांनो नागिरो होमबाबो नै लकेसनफोरखौ खिथाहरोबा एखेबारे ओरै आरोखि ना नायनानै लादो नै माबायदि नुयो नै जिब जुनारफ्रा ओरैबायदि नै लकेसनफोरनि जायगाफ्रा नायदो नै नायनानै ला एखे हेभि आरोखि ना जायगाफ्रा नुवाखै लकेसनफ्रा माबायदि आरो लकेसना सोलायलायबाय नै गाइसमोन नै दा बेरायगासिनो आरोखि ना नै ओरैबायदि